राङाफारा गुदि बर' थुनलाइ आफादा गायसनजेननायनिफ्राय फैयै फैयै फैनानै नै दिनै 50 बोसोराव आगान सुरनायजों लोगोसे बिथांमोना सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय फोरबो खुंनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों। नोंथांमोना नुनो मोनगोन बे समाव आङो दिन्थिनो आखायाव लादों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे राङाफारा हालामनि जुगिबिल ओनसोलनि मोनसे गुवार बर' जायगा बर' ओनसोलाव थानाय नैबे जुगिबिल हालाम बे जुगिबिलाव राङाफारा गुदि बर' थुनलाइ आफादा नैबेयाव सनाथि मायथाइ फोरबोखौ बिथांमोना खोब गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। बे समाव आङो गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंनो लानाय नैबे थावनिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों। आं केमेरा पार्सन बिथांखौ आंनि उन फैनानै दिन्थिनो थाखाय खावलायदों। नोंथांमोना नुनो मोनगोन गोबां बायदि बायदि साजायनायजों नैबेयाव नुनो मोननाय जादों। जिहेथु नैबे जुगिबिल गुदि फरायसालिनि नैबे गेवलां गेलेग्रा फोथाराव बिथांमोना खोब गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों। जिहेथु नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव गोबां मोजां साजायनायनि गेजेरजों बिथांमोना नैबे हाबलां एबा गेटखौ लुबाय थानायखौ नुनो मोनदों। आं केमेरा पार्सन बिथांखौ आरो दिन्थिनो खावलायगोन। नैबेयाव गोबां दिन्थिनायनि गेजेरजों गोबां साजायनायनि गेजेरजों नैबेयाव बिथांमोनहा मोनसे मोजां रोखोमनि साजायनाय बिथांमोना साजायनो नाजादों। आं बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन। बेयाव गोबां साजायनायनि गेजेरजों नैबेयाव बिथांमोना मोनसे जिहेथु राङाफारा गुदि बर' थुनलाइ आफादा फैयै फैयै गायसनजेननायनिफ्राय फैयै फैनानै दिनैसिम 50 बोसोराव आगान सुरनायनि गेजेरजों बिथांमोना नैबेयाव मोनसे साजायनायनि गेजेरजों बिथांमोना नैबे जायगायाव नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय नैबेयाव मोनसे साजायनायनि गेजेरजों बिथांमोना लिरनो नाजादों। नैबेयाव नोंथांमोना मोजाङै नोजोर होब्ला नुनो मोनगोन सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेबायदि बिथांमोना लिरनो नाजादों। जिहेथु आरो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन नोजोर होयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन नैबेयाव जाबाय राङाफारा गुदि बर' थुनलाइ आफाद। बे राङाफारा गुदि बर' थुनलाइ आफादनि बिथांमोना सनाथि मायथाइ फोरबो फालिनो आखायाव लादों। आरो नोंथांमोना नोजोर होबा नुनो मोनगोन ओरै फारसे जिहेथु गोबां साजायनायनि गेजेरजों बिथांमोना गोबां बायदि बायदि रोखोमनि साजायफबनायखौ जों नुनो मोनदों। आं केमेरा पार्सन बिथांखौ उनथिंजायै फैनानै दिन्थिनो खावलायगोन। सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनिनो बेयाव बिबानगिरि सासे दङ। आदाखौ आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन। नोंथांमोना नैबेयाव मा साजायनो आखायाव लादों? नैबेयाव जोङो बे समाव सनाथि मायथाइ फोरबोनि जिहेथु जोंहा जेनेबा मुंख्लंफोर आरो रुंसारिफोर दङ। जोंहा बिथिं मोनसे रुंसारिफोरनि बिबार बावनाय आरो बिथिं मुंख्लंनि बिबार बावनाय मोनसे जागोन आरो जोङो बेहाय बेखौ बानायनानै गोबां बिबारजों बेखौ साजायगोन। जोंहा दा बानायगासिनो दङ, जाफुंजोबाखै। जों बेखौ बिबारजों साजायनानै समायना खालामगोन आरो बिथांमोनखौ बेहाय बिबार बावनाय हाबाफारि खालामनाय जागोन। बिथिं फारसेथिं रुंसारिफोरनि फारसेथिं मुंख्लंनि आरो नोंथांमोना मिथिनो मोनबाय। आरो गुबुन फारसेथिं नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन ओरै फारसेथिं नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जिहेथु राङाफारा गुदि बर' थुनलाइ आफादा गायसनजेननायनिफ्राय फैयै फैनानै दिनैसिम 50 बोसोराव आगान सुरनायनि गेजेरजों बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिथांमोना गं 50था दान्दानि गेजेरजों गं 50था फिरफिलाखौ बिथांमोना बिरहोनो नाजादों। जिहेथु राङाफारा गुदि बर' थुनलाइ आफादा 50 बोसोर जाबाय। बिनिखायनो बिथांमोना 50 बोसोरनि 50था फिरफिलानि गेजेरजों बिथांमोना बिरहोनो नाजादों। आरो गुबुन फारसेथिं जों नुनो मोनदों गुबुन फारसेथिं बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनिनो मोनसे बाहागो हिसाबै हारिमुनि मेथाइ खननाय बिथांमोना सोलोंबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आं केमेरा पार्सन बिथांखौ उन फैनानै दिन्थिनो खावलायगोन। नैबे जाबाय राङाफारा गुदि बर' थुनलाइ आफादनि मोनसे भबन मावखुलि। बेयाव बिथांमोना नैबेयाव राङाफारा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव बिथांमोना नुनो मोनदों। नैबे जाबाय आसलथे गुबैयै बियो मोनसे आलासिफोरनि जिरायसालि। दा बिथांमोना मोसानाय बा मेथाइ खननायनि गेजेरजों बिथांमोना रिहार्सेल खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आरो नैबे समाव गुबुन फारसेथिं नायोब्ला बेबो मोनसे आलासि जिरायसालि। बेयावबो बिथांमोना रायजो राजा आलासिफोरा फैनानै बेयाव
दसे दान्दिसे जिरायफैगोन आं बिथां नैबे हारिमु मेथाइ खननाय आं बेयाव नोंथांमोनखौ दिन्थिनो खावलायगोन। नंगौ बिथांमोना गोबां हारिनि मेथाइ लानानै बिथांमोना हारिनिखौ लानानै सुजुदों। बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ लानानै बिथांमोना मेथाइ सुजुनायखौ जों खोनानो मोनदों। गोबां ओंथि गोनां मेथाइनि गेजेरजों बिथांमोना मेथाइखौ सुजुदों। खोब मोजां खोनानायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना मोजाङै खोनासङोब्ला नुगोन बिथांमोना गोबां ओंथि गोनां मेथाइ मिलौहाब गारांजों बिथांमोना मेथाइ सोलोंबाय थानायखौ रिहार्सेल खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जों बे समाव आङो मिथिनानै लानो नाजागोन जे राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि नैबे खुंफुं आफादनि सासे आफादगिरि बिथांनिफ्राय आं मिथिनानै लानो नाजागोन जे नैबे साननैसोनि उनावनो जिहेतु बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया खुंफुं जागोन आं बेनि सायाव मोजाङै खुंफुं आफादनि सासे गाहाय आफादगिरि आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन। जिहेतु नोंथांमोननि नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया गेजेराव सानसेल'सै बिनि सायाव नोंथां माबायदि बेयाव हाबाफारिफ्रा सोलिगासिनो? औ जे आफादनि आफादगिरि जानानै गासै थाखोनि रायजो राजाफोर खावलायनो नागिरदों। जोंनि बर'फोरल' नङा, बर' फिसाफोरनि गेजेराव नङा, गासै हारिनि गासै सुबुंनि गासै थाखोनि सुबुंफोरखौनो आं आसा खालामो। खाथि खाला थानाय गुबुन गुबुन समाजनि मानसिफोरखौबो लिंनाय जादों, बिथांमोनाबो फैगोन। बेनिखायनो बयनिबो गेजेराव गोरोबलायनायनि मोनसे सान्थि परिबेस ऐक्य एकतानि खोथाखौ सिन्था खालामनानै जोंनि 50 बोसोरनि जिथु बे गोजोनथाव मोनसे फोरबोखौ गाजा गोमजायै रायजोफ्रा ज' ज' ओंखारलायनानै खुंना दिन्थिनांगौ आरो फोसावनांगौ, फोरमायनांगौ। गतिके जोंहा जेबो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नोंथांमोना सोरखौ मोननो हाखो? बे फोरबोआव गाहाय आलासि महरै जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानव गेदेर मुंस्रि डक्टर सुरत नार्जारि सारआ जोङो जेबो जुदि बिथाङा माने फैनो हाथावि जेबो मिटिं बा मेल गैयाब्ला बिथाङा जोंनि गेजेराव फैनाय खोथा होदों। जों आसा खालामदों आथिखालाव बिथाङा दासिमबो जोंनि गेजेराव फैनो हायैनि खोथा बुङाखै। जोङो बिथांखौ मोननो हासिगोन होननानै आसा खालामो। आरो लोगोसेनो जोंनि गेजेराव आलासि दंबावो जोंनि जिल्लानिनो मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि बिथां प्रसान्त बर' सारआ जोंनि गेजेराव सफैनो हागोन। आरो बिथांनो जों मोनसे बिबान होदों, बेनो जाहैबाय मा देग्लाय राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा गोदानै वेबसाइट बेखेवगोन आरो बे वेबसाइटनि गेजेरावनो इ-लाइसि, इ-जारिमिन आरो माखासे जोंनि गेजेराव लिरनाय बिजाबफोरखौ बिथाङा बेखेवनो थाखाय फैगोन आरो बिथांखौ जों आलासि महरै बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायदों। बिनि अनगायैबो नोंथांमोना माला बे गल्डेन जुबलिनि जितु अपेनिं सेरेमनिनि उनाव माला बियो खुंफुं जाबावगोन? औ, अपेनिं सेरेमनि हाबाफारिया जोबनायनि उनावनो फैगौ 17 जानुवारि 2024 अक्ट'खालि उरिलगा हाइ स्कुलाव थुनलाइनि आयदानि सायाव सावरायनाय जागोन आरो बे आयदायाव गासै थाखोनि फरायसुला फरायसुलिफोरखौ हांख्रायनाय जादों आरो बेहाय माखासे लिरगिरि जोंनि गेजेराव लिरगिरि मुंदांखा लिरगिरिफोरखौ हांख्रायनाय जादों आरो बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो जोंनि राङापारा हालामनि फरायसाफोरखौ थुनलाइनि आयदायाव बोरैहाय जोङो जौगानांगौ आरो जोंनि हाबाफ्रा माबायदि बेखौ मोनसे फोरमायलायनायनि बा सावरायनायनि खाबुखौ होनो जों सिन्था खालामदों। आरो बिनि उनावबो आरो 21 जानुवारि 2024 अक्ट'खालि माइनावस्रियाव आरो मोनसे हाबाफारि जों लाफुंदों। बेनो जाहैबाय मा जोंनि बर' हारिमुनि गेजेराव मा आयदानि मोसानाय एबा रंजानाय आयदाफोर दङ बेखौ दिन्थिफुंनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेहाय राङापारा हालामाव थानाय गंफ्रोम गामि एबा ओनसोलनि रायजो राजाफ्रा गाव गावनि रोंगौथिखौ फारि फारि मोनसे दिन्थिफुंनायनि जों मोनसे परिबेस दाना होनो नागिरदों। रायजो राजाफ्रा बेखौ नागिरदों आरो रायजो राजाफ्रा
बे समाव फैनानै बयबो गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंलायनो हागोन होननानै जोङो आसा खालामदों। क्लजिं सेरेमनि हिसाबै क्लजिं सेरेमनि हिसाबै फैगौ 28 जानुवारि 2024 अक्ट'खालि नैबे फिल्डआवनो बे फोथारावनो सेनं जुगबिल गुदि फरायसालिनि गेलेग्रा गेवलां फोथारावनो जोबथि हाबाफारि महरै गेवलां मेल खुंनाय जागोन आरो बे गेवलां मेलाव जोंनि बे ओनसोलनि गांनाय उखैनाय बायदिसिना समस्याफोरखौ जाहाथे जोङो सोरखारनो दिन्थिनो हायो। बिनिखायनो आथिखालाव जोंनि गेजेराव थानाय MP MLA बा जों मिनिस्टार बिथांमोनखौ जों जगाजग खालामबाय थादों। बिथांमोना जोंनो जुदि सुजुग सुबिदा जायोब्ला समा जायोब्ला खोथा होदों फैगोन होननानै जों बे बेखौनो आसा मोनब्रै खालामदों। खलबसिमहालागै नोंथाङा रायजो राजाखौ माबायदि हेफाजाब मोनजानो लुबैदों? औ आङो गामि गामि जोङो जितु बानजा आफादनि जानानै राङाफारा गुदि थुनलाइ आफाद जानानै गामि गामि गिदिंनाय मोनसे एवारनेस प्रग्राम सांग्रांथि मेल लादोंमोन। बे सांग्रांथि मेलाव जों गासै खोथाखौ फारि फारि रायलायनाय जादों आरो बे मथे रायजो राजानि जोङो थुलुंगा रायजो राजानि हेफाजाबखौ लानानै जोंहा फोथायनाय दङ मोनफ्रोमबो हाबाफारियाव रायजो राजाफ्रा जोंखौ मोजाङै मदद होगोन आरो आथिखालाव दा गाबोन सानसेल'सै समफोरनो जोंनि बेखेवनाय हाबाफारिया जागोन। दिनैसिमबो रायजो राजाया ओरैबायदि मोनसे उत्साह होदों गाव गावनि गोसो उइलिंलि गावनि गोसो खुसियै सोरबा 10,000 सोरबा 20,000 सोरबा बिदिनो बायदिसिना बिथिङाव गोनां जानाय आयदाफोरखौ सुफुंनो थाखाय अनसुंथाइ फैगासिनो दं। बिनि थाखाय बिथांमोननि जुगिबिल एलेकानि रायजो राजाफोर आरो गासै राङाफारानि रायजो राजाफोरखौ आं जोबोद साबायखर होदों, जोबोद थुलुंगा होदों। जोङो खामानियाव बिनि थाखाय साग्रिद जाना दं। जों दा आसा खालामदों खामानिया जोबनानै फैबाय बानजा आफादनिफ्राय माथ्र नोंथांमोनखौ जों सिबिनो थाखाय सम फैगौ सानसेल' गेजेराव दङ। फैगौ देवबार खालि जों नोंथांमोनखौ सिबिनो थाखाय जों रेडि जाना दं। नोंथांमोना बयबो फैगोन आसा खालामनानै आं नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ लाखिबाय जाहाथे हाबाफारिया गाजा गोमजा जाना थाङो। लैहोर लैहोर फै बयखौबो खावलायदों। गोजोन्थों।